अलिम्पिक गेलेनाय बादायलायनायनि फिरफिलायाव बबे गाबा गैया? नोंथाङा अपसनखौ नायदो आरो कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन फान्थाव गाब। कुइसन नम्बर 2 अलिम्पिक गेलेनाय बादायलायनायनि फिरफिलायाव मोनबेसे आसान दं? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन मोनबा। कुइसन नम्बर 3 बबे हादरखौ अलिम्पिक गेलेनाय बादायलायनायनि जोनोम हादर बुङो? बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ग्रीस। पेरु हादरनि राजथावनिया जाबाय। नोंथाङा अपसननिफ्राय कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय लिमा। जिम्बाब्वेनि राजथावनि सहरा मा? नोंथाङा अपसननिफ्राय कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर बी हारारे। कुइसन नम्बर 6 आव दङ भिक्ट'रिया मेम'रियेलआ बबाव दं? नोंथाङा अपसननिफ्राय कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर ए कलकाता। हिमा दासआ बबे ट्रेक आरो फिल्ड गेलेमुङाव बाहागो लायो? अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर बी। कुइसन नम्बर 8 2021 मायथाइनि दिसेम्बर दानाव आसाम भैबब बान्थाखौ आजावग्रा सुबुङा सोर? नोंथाङा अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय रतन टाटा। कुइसन नम्बर 9 आव दङ इं 2022-23 मायथाइनि आसाम भैबब बान्थाखौ आजावग्रा सुबुङा सोर? नोंथाङा अपसननिफ्राय बासिदो बेनि कारेक्ट एन्सारखौ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर सी डक्टर तपन सैकिया। दानिया फैदो जोबथा कुइसन नम्बर 10 आव दङ नरेन्द्र मदि स्टेडियामा बहा दङ? नोंथाङा अपसननिफ्राय कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर डी आहमेदाबाद।